to my channel and my new video. So guys, mane dini ni parkau tangdeng kerlaiwe ada guys ni mawa lekha selaina guna mana guna tai जेरावबो थांनाय जाखाला नालाय गाइस ओंखायनो बे माबायावनो ओरैनो जा थांलाय फैलाय आं जाखाङो बेखौनो भिडिअ खालामसै आरो माथो बेरायनोबो मोनाखै नालाय रेडि जालायबाय स' नायलांबाय थादो गाइस दिनैनि भिडिअखौ नायजाथारलालै एकदम रेडि ओंखारजोब्बाय नै थांसै गाइस दायो दिरबिलावसो थांनो नागिरदोंमोन आरो जों दिनै ओमफ्राय जायासै फैसायानो प्रब्लेम फैसा कार लायनो गिनायनि खोथा नङा फैसायानो गैयाबा माखौ Kokling aja macam mana? Duduk. Ada dah nanda, bye bye. Panik kan sedang naik, ulah sakit gitu. Kamu be? Kamu nukun nak pakai gas ni balik ni. Gas lah, bukan mau dia ni lagi. Biar. Mungkin ini dah. Gas. San nang lagi. Kusia lah, ini kusia. Kusia sama mas, lama nak ada gergi sama nama bisa jangan. The next day. Halo guys, nih dini hai next day ada sampai sumber bazar dini hai bazar थांनो नागिरदों आरो लेखा लायनो नागिरदों आङो कलेजावबो थांनायानो जाला आरो थाबायलांबाय बहुदनो ओमफ्राय दायोहाय थांसै माने आजाया लोमजानानै दं आरो गुवाहाटियावहाय स्कुलनिफ्राय बेरायनो लांदोंमोन ओमफ्राय लोमजानानै दङनो दायो बेखौहाय कारिगाव लांगोन डाक्टरनाव ओमफ्राय दायो बिनिफ्राय जोंखौ दादायाहाय बिसमुरियाव गालांनानै बिस्रा कारिगाव थांसिगोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय फैनायावहाय जोंखौ लांफासिगोन आरो ओमफ्राय बिदिनो बेनिखायनो दायोहाय ओंखाम जेबो सङाखै आरो सिखारनानै दायो माबायाव थांनो ओंखारबाय ओमफ्रायो नायलांनो गाइस दिनैनि भिडिअखौ Ay menamgad. Dah kau kena hanen wah. Awak di sini jauh berapa hari? Apa ya? Ay गेलेग्रा जों बेयावनो मोनो बेगा मोजां बेना नै मा लाखोथाय मा नों दासो फैदों मैगं लाखांबाय उन्दैफोरनो सेन्देल लादां सोदो नायनि हाथायावनो ओंखाराखैनो होनलायथारो ओरैनोबा आयौ जासै थिफिनो सुनानै सासेना एसे आलदा मोनबाय खालारा होमबाबो अरजायालै होमबाबो सिख'लायगोन दे बिसोरो नाय एसेबाबो गैया नामा होदो गगोनदां फिसानि आबैनिफ्राय 50 आंनाबा 50 ना बिदिनो मोजां दाङै वा होमबाबो 50 नोंबोनो बोनो बासनो हनै फैसा बेखौ गानसाबा मा फट' गानबावबा कम्पानि फेट गुदुआ माबादि जागोन मोजांना बेबो ओमफ्राय गोबाथार এইটা লোন আমি মই মনে পড়া দিছে বলে এই দুইটা নিয়ে যাও দুইটা নালাগে রে দুইটা নালাগে ডাঙার কি দেখছো সুদা লগাই না মা কই Kalau ada macam apa?
फिसा थनस'नांगौ जाम्बा गेजेरजों थनस'नाङालै ओइ थनबावबाय जियो थनबावहाय गेजेरजों थनबाव गेजेरजों Yang nak. Khusus boy. Bangkai nunga, boy sasia. माबा बे साजायनायाबो मा? ओमफ्राय फुदे नों फुदेनाव बाखि लादो न'निखौ बाखि नङा नै बिसिनाव मोनजाबाय जाहोबाय बिस्रा ओरैनिफ्राय लेंबा सोमोन्दोफ्रानो इदिनोजोब Tokating sila boleh. Bibar berlabuh mana? Table sih, bisnan table. Bukan anggur sana kayak bibar ni. Mantap ini ya bibar apa mama dong gue huru di empat. Mama labuh mulai. Ding kori labuh tang ni manse. Film baik. Lika biar. Lika kong di labang sampai kapan sih dia selain sih kena ada apa nih kelabang. Karena YouTube nanti kayak kusung privasi nama deh. Guys, mana daya anggap parcel box kasih ada. Itu film mana mana mulai ke bisnya ni kira ada. Jadi bisnya udah nanti masih ada. Kesambutan nanti kenang ada. Serius, ayo masuk ke dalam. Ayo. Bisa sabar. Cibi baik. Ayo. Mari juga nih. Expectation ni price bisa sempat menangan ada. Bisa try ni. Blanket ada kom जादोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो लाबोबाय गांसे ओमफ्राय दोननानै ट्राय नायदों आरो नै कम्बल गोदान टेबोल गोदान ओमफ्राय बेवहाय दै दोनजागोन आरो गिलासबो दोनजागोन बथलबो दोनजागोन ओमफ्राय बेवहाय मबाइलबो दोनजागोन आइपेड दङबा आइपेडबो दोनजागोन आरो ओमफ्राय लेखा दोनजागोन खोमा मिथिया ओमफ्राय फावटेनफोरा दोनजागोन आरो बेवहाय ओमफ्राय ट्राय नायबाय थादों आरो गोजां बोथोरावहाय टेबोलावहाय लेखा फरायनो हाया जायोना बेनिखायनो बेखौ बिहरबाय आरो आङो एसे हेल्प जायोना बेनिखायनो दायो ट्राय नायबाय थादों आरो आङो जागोन ना जाया बैग्रि दंमोन नै गाइस सामफ्रामबो जाबाय थायो नालाय आङो बेखौ फोराननांसिगोनसो बेखौ बांद्राय माराम जाबाय गोरासो बे गोथावसो जायो बिदिया कम्फर्ट लाबोदों ओमफ्रायो दाख्लै आं खबाइ लाबोदोंमोन ना गाइस ओमफ्राय आं बेखौ बिदि फावथेन बायसिना दोननोसो नागिरबाय फिसा नालाय ओमफ्राय नै बेयावहाय फैसा सोसै दायो बेल' दं आरो फैसाया आंनाव एसेबां माने खुस्राया ओमफ्राय दायो बेखौ सोजोबसिगोन आरो आङो 100 थाखा दंबा 100 थाखाखौ सोगौमोन आरो दायो गैया माथो उफाय
Ada tuan kai, idin pemenar bisa temu nama. Dari saya. Tapi mini ada. iPhone nih takai ada guys. Nusa kata beli ya. Ini na boiler ada. Kisah roda ni. Itu nak tak buat macam. Ni ya. Nampak?